खुलुमबाय स्टुडिअ दं आं बे समाव राजीव बसुमतारी बे समाव नोंथांमोना मिथिगौदि गोबाव समनिफ्रायनो बीपीएफ नागारनानै गोबां रोजा रोजा बीपीएफ नि मददगिरि आरो बीपीएफ नि माखासे माने मैखोम दैदेनगिरिफ्रा बीपीएफ नागारनानै यूपीपीएल दोलोआव जगदान जाफैदों आरो बेखौ नोजोर बोनानैनो एनडीए नि बिजाथि थामहिनबा 1 नं कक्राझार लोकसभा बियाबनि बिजाथि यूपीपीएल नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा बे समाव खाम्फा बरगयारी 1 नं कक्राझार लोकसभा बियाबाव बीपीएफ निफ्राय बिजाथि गसंनाय खाम्फा बरगयारी बिथांनि सायाव बेरफुसार बाथ्रा आरो खाम्फा बरगयारी बिथाङा थांनाय गोलाव समनिफ्रायनो 1 नं लोकसभा बिसायख'थियाव गोबां भट मोननानै देरहागोन होननानै बाथ्रा बुंबोबाय थादों आरो बेखौ लानानैनो बाथ्रा फिनजाथाय होदों एबा बाथ्रानि गेजेरजों रोखा फिनजाथाय होदों एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा आरो जयन्त बसुमतारी बिथाङा फोरमायदो दि बीपीएफ नि बिजाथि खाम्फा बरगयारी बिथाङा देरहागोन बुंनाय बाथ्राया खाम्फा बरगयारिया देरहासार जागोन होननाय बुंनाय बाथ्राया अख्रां सायाव बैसां लुनानै न' लुनाय एबा बैसां लुनायनानै बैसां लुनाय बायदि बाथ्रासो बुंदोंना बे समाव बुंदों जेराव खाम्फा बरगयारी बिथाङा जाबायदि देरहानायनि सिमां सुजुदों बेयो सिमांल' जानानै थागोन होननानै बे समाव जयन्त बसुमतारी बिथाङा रोखा फोरमायदों आरो लोगोसे गोबां बीपीएफ दोलोनि दैदेनगिरि मैखोम दैदेनगिरिफ्रा बे समाव फैबाय थानाय समाव जगदान एबा जयनिं जानो थांगासिनो दं यूपीपीएल दोलोआव बीपीएफ दोलोखौ नागारनानै ज्राव नागारनानै यूपीपीएल दोलोआव जगदान जाफैगोन होननानै बे समाव एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खाम्फा बरगयारी बिथांखौ थांखिना बे समाव बाथ्रा बुंदों लोगोसे बीपीएफ दोलोआ फैबाय थानाय एमपी बिसायख'थि थामहिनबा लोकसभा बिसायख'थिनि उनावनो बीपीएफ दोलोआ जोबस्रांगोनखौ रोखा खालामदों एबा रोखा फोरमायदों एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा थारैनो दानिया फैदो यूपीपीएल एबा एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा खाम्फा बरगयारी बिथांनि बेबायदि देरहानाय सिमां सुजुनायखौ एबा खाम्फा बरगयारी बिथाङा देरहासार जागोन होनना बाथ्राया अख्रां सायाव बैसां लुनायसो जागोन होननानै माबायदियै एनडीए नि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथाङा माबायदि फिन जाथाय होदों बाथ्रानि गेजेरजों जों जयन्त बसुमतारी बिथांनि बुंनायनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि बे अख्राङाव बैसां लुनाय अनगायै जेबो नङा बियो बैसांखौ लुयोबा नोङो हानिफ्रायनो लुनांगोन अख्राङाव लुनानैथ' जेबो जाया बासल बाथ्राया बेनो जे दिनैहाय बीपीएफ हिसाबै दिनै चन्द्रन ब्रह्मआ यूपीपीएलआव फैनाय लोगो लोगोनो गोबां जायगायाव दिनै बीपीएफआ लांदां जानो हमदों बिथांमोना जिर' जानो हमदों बिथांमोननि प्राइमारि कमिटि ब्लक कमिटिफ्रा दिनै खामानि मावाखै आरो मावनायबो नङा जों बेखौ नुहुरदों हानायमानि दिनैहाय जोंबो बीपीएफनि जिखिनि बिबानगिरिफोर दं बिथांमोनखौ जोङो जोंनि फारसे लाबोदों आरो बिथांमोना आग्रहबो जादों दा बेनिखायनो देरहानायनि अंकआ जोंनियावसो दङ मानोना रायजो राजाफ्रा भुल बुजिनो नाङा जे 25 जन एमसिएलए दं बिनिनो 9 जनाल' बीपीएफआव दङ 7 जन एमएलए दं बिनिनो सासेल' एमएलएआ बीपीएफजों दङ 6 जन एमएलएआनो दिनैहाय यूपीपीएल बा बीजेपीनि आरो नोङो 16 जन एमसिएलए दिनै खावसेया बीजेपी खावसेया यूपीपीएलनि दा बेनिफ्राय जों नुयो जे नोङो सासे एमसिएलएआव जुदि 20,000 करि जों लायो होमबा नोङो 16 जनाव बेसेबां जाहैखो 3 लाख नोङो 20,000 फैखाबाय ओरैहाय नोङो 6 जन एमएलएआव नों नायबा नुगोन जे 50,000 करि जुदि लायोब्ला होमबाना बाव 3 लाख दंखायो बे 3 लाख बेसेबां जाखो 6 लाख दिनैहाय इलेक्सनावनो कास्टिंआनो नोङो 70% जानो हाखागौ थांनाय दाख्लैफोरनि इलेक्सनखौ नायोब्ला दा होमबा 70% कास्टिं जायोबा 14,70,000नि गेजेराव नोङो 10 लाखसोल' कास्टिं जागोन थ' 10 लाखनि गेजेराव जों 6 लाख मोनखायोबा खाम्फा बरगयारी बिथाङा बीपीएफनि बिथाङा बोरैहाय नोङो 70% भट मोनगोन फालाय 70%आ जोंजोंसो दङ आरो जोङो बेखौ 75%सिम जों लांनो हायो नामा बेखौ नाजाबाय थादों बेनिखायनो रायजो राजाफ्रा सोरनिबा बुंनायाव गोरोन्थि माने बुजिनो नाङा जे दिनै देरहानायनि अंकआ दिनै एनडीए हिसाबै दङ आं बेयाव दङ बिजाथि महरै आरो बेसो देरहागोन गुबुन रावबोआनो पार्टिनिफ्राय गोबाङानो दिनै यूपीपीएलआव जयेन जादों दा नोंथांखौ हेफाजाब होनानै खालामदों दा गुबै जाहोना मा जाहोना बेनो जे दिनै सरकारा जोबोद मोजां खामानि मावबाय थादों बेयाव गोजोन थासारिबो लाबोबाय गोजोन थासारि लाबोनानै जों गावगाबागाव साननो हानाय मावनो हानाय उदां मोनसे थासारि फैबाय फरायसाफ्रा दिनैहाय मोजां मोनसे थासारि मोननायनि थाखायनो दिनै चिरां जिल्लाया थांनाय बोसोरावबो नोङो फार्स्ट पजिशनखौ लाखिनो हादों मेट्रिकआव देग्लायबो बे एखे पजिशनखौनो जों लाखिफिननो हादों दिनै लासै स्कुल कलेजफ्रा दिनै साबखांबोदोंसै फरायसाफ्रा दिनैहाय गोसो होनानै फरायनो लादोंसै
दिनै आसाम सरकार बिटिआर सरकारा थाइसे थाखा लायाजासे दिनै साख्रि होदों बे खारनावनो दिनै लाइमोनफ्रा बिसेस करे माबा मोनसे भटिं माबायाव जुदि सोलायनाय लाबोयोब्ला लाइमोनफोर आरो आइजोफोर दिनै आइजोफ्रा नोङो अरुण'दय आसनि जब कार्ड मोनबाय माने आयुष्मान कार्ड मोनबाय गियान सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि आइ अनसाय बिथांखि बे बिथांखिफोरजों समाजनि एखेबारे जोबथा सासे सुबुं जाय माने बेनिफिसियारि दं बिथाङाबो दिनैहाय सरकारि आसनिनिफ्राय मोनसेल' नङा सासे न'खरावनो सासे मानसिनावनो मोननै मोनथाम बेबायदि आसनिया सहैदों जायनि थाखाय भटार रायजोफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे एनडिएनि फारसे फोथायनायखौ लाखिदों बिश्वासखौ लाखिदों आरो एनडिएनि पक्षआवनो भट होनो बिथांमोनहा दिनैहाय आग्रह जादों बेनिखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव गुबुन सोरबा देरहानायनि बाथ्राया ओरैनो बिथांमोना बुंगारनानै लानो हागौ सैथो बाथ्राया बेसोदि दिनै बेयाव जोङो 70% भट शेयारखौ जों मोनगोन आरो बेबायदिजों जोङो गोबां डिफारेन्सआव जों देरहागोन जोंथ' नुदों जे दिनैहाय जायफ्रा दिनै केन्डिडेट जादों बा बिपिएफनि गिबि सारिनि दैदेनगिरिफोर दं बिथांमोनहाबो फैगोना रोखा अलरेडि बुंनानै दं जे माने एमपि इलेक्सनाल' जोबथोंसै एमपि बिसायख'थियाल' जोबथोंसै बिनि उनाव जोंबो एखे जायगायावनो जों फैसिगोन बे बाथ्राखौ दिनै जायगा जायगा बुंदों बेनिखायनो जोंहा फोथायनाय दङ जे बिथांमोनहा थारैनो माने रिजनेल पार्टिखौ लानानैनो बिथांमोना निस्सयखै बाव सामिल जाफैगोन आरो बेबायदिनो फैबाय थानाय समाव आगान सुरलांगोन